पुइलानो जतनो खाकाहाम ते हामजामा याफारो खना 25 February kaisa organization TUIRPC ni khana je bon call khlaimani obono rugui gobang borok tini ano call khlaika khana no bon tamung yani ang srai kai chanani nayo je khanani je bono TUIPC ara kono kubulja kore abo alada TUIPC ni no kaisa राजनैतिक दल बाय कुबुलजाक मानि परेव तिख्राय रहजाक कायसा अर्गानाइजेशन बरक पंखा TUIRPC गा अमुनो तै बरक सारा त्रिपुरानि गोबां जागावो गोबां बरक न ग्रिनाय हुग्रिनाय निनि आंध्र सभा गानिनाय राबाद बागानाय ट्राक गारिनाय अमतेनि गोबां बरकनि थानि दरगास्त नावै आबो ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट रिवो के ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट होते अब SB ब्रांच रहजागो SB ब्रांच नहोते अब निनी इनको ब्लॉगर रहजागो के ब्लॉगर हकैता बुं अब इनक्वायरि बरक आसल के रिटानिसदा माने छिलाय बेचबा खालायै फिरगै फायनाय को आदंदा आदंया आबनो इनक्वायरि खायनाय बागै रहजागो कै आरो नहोते जखनते साइमान काजे बरक छिलाय बेचबा खायनाय आदंबा आदंदा एकायते अब वेरिफिकेशन नंगो एका अब सिमिसे एके अमो नायनाय के गोबां जागा जे दरगास तरिमानि जागाव आं गोबां अरनि इनको बाय कक सालाय आं साइमाखा इनि जे आबो कोनो बाबे फेनो जे गोबां जे दरगास क्लाइमेट आबो रिमाया एके ताबुक जे खाना जे बन दाखौनाय र बरकंखा बरमनि थानि ओ नग रिनानि ट्राक करनानि बरक केबन थानि 500 केबन थानि 1000 केबन थानि 5000 अमते गोबां बरन थानि रां खुमजा एके ताबो बरो लुकुरक बाय ओ जे रान्ना हारचनाय बरक बाय प्रेसार क्लाइ दंखा एका अबनो कातिनानो बागैनो सरकार चिन्नो रिया अमुक खाया हने बरक ताबो खुनुना बागैनो खानानि जे बन ओ बनो न टिपिंगै ताबो गोबां बरक न बिब्रान तंगै था तामगै बिब्रान तंगै तंखा कैबा आबं खामो जे खानानि बन साबो कल खायका TUIPC दा खायका ना TUIRPC दा खायका जों स्राय के सानो नायो जारा छिलाय बेचबा खाय फायनाय बरक जाहाते खायै खानानि बन्त बरक कुबुलियामनाते जुदि बरक केबो कुबुलै कुनु प्रशासनिक बा पुलिसनि कुनु जिंजालो खलायखाय जामेला खलायखाय आबोनि बागै TUIPC आबोनि बागै कुनु दायित्व नाहारग्ला के आबोनि बागै आं जतनो न कबगो जों पीस नायो जों शान्ति नायो जों ताबो फिरगै फायका छिलाय सबा याकारे जों फिरगै फायका जों ताबो पीस नायो ताबो जों और डेमोक्रेटिक आंदोलन खायनानि गोबां मावो तो गोबां लामा दं जोंसिनि दाबिनो इमप्लिमेन्ट खायाखै जों इनको आइननि आश्रय नानो कोर्टआव थांनाय मानो एका आबोनि बागै जों वान सबबो दं इतिमध्ये इनको बायबो सालायजाखा तामिनानि एडभोकेट बाय जों कमप्लिट सालायजाक दंखा निकाय आबोनि बागैनो आं खानानि जे बन केबोनो TUIPC नि केबा दङ कोबुता कोबुलिनि साव एकाय ताय तिप्रा हास्तेव कसां खाय तंनानि बागै जतलुखौनो आं कबो हामबाय।